हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दायो आं नोंथांमोननो DHS नि मोजां आपडेट लाना फैदों बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्ट आसामनि दा ग्रेड 3 भेकेन्सिया दङमोन 55 दा नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांसिगोन जायफ्रा सेलेक्ट जाबाय दा रिजाल्टखौ नोंथांमोना नायबाय जानांगौ दाखालिबावै भिडिअ खालामदोंमोन थ' नोंथांमोना फाइनालि रिजाल्टखौ नुबाय दा बेनिनो गोदान अफिसियेल नटिस फैदों जे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौनो आरो मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा चेनेलाव जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना लादो बेबायदि साख्रिनि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नैबेबायदि नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय गाहायाव बोख्लायबानो जाबाय दा गाहायाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट जोङो नटिफिकेसन मोनगोन बेयाव जोङो डाउनल'ड खालामनांगौ दायो आं बेयाव डाउनल'ड खालामखानाय दङ आं नोंथांमोना दिन्थिनोसै आरो बे पस्टआ जाबाय लोगोफोर बे पस्टआ फार्मासिस्टमोन जायफ्रा सेलेक्ट जाबाय नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन 26 आगस्टनि आपडेट बियो दा मा डकुमेन्ट्स नांगौनो नोंथांमोना नै बेयाव नायदो नोंथांमोननि रिसेन्ट पासपर्ट साइज कालार फट'ग्राफ नांगोन एटेस्टेड थानाय नोंनि बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट नांगोन एबा HSLC एडमिट एबा HSLC फार्स्ट सार्टिफिकेट बा बुजायगोन एज प्रुफ थानाय बेनिफ्राय गासैबो फार्स्ट सार्टिफिकेट नांगोन जेरै बर्डनि इउनिभार्सिटिनि बेनिफ्राय HSLC निफ्राय लानानै गासैबो सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय PRC एबा डुमिसाइल सार्टिफिकेट नोंथांमोना मोननैनि गेजेराव मोनसेबाबो जागोन बेनिफ्राय जायफोर PWD दङब्ला नोंथांमोना बेखौ सार्टिफिकेट हरनांगोन आरो दा बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट इम्परटेन्ट बे गैयाब्ला रिजेक्ट जागोन थ' नोंथांमोना बेखौ इसु खालामथार लादो बेनिफ्राय फार्मासि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट नोंथांमोना हरथारनांगोन जायफ्रा सेलेक्सन जाबाय बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दा नोंथांमोना बेखौ हरदो बेनिफ्राय नोंथांमोना एपइन्टमेन्टखौ लानो हासिगोन स' बिनि सोमोन्दै लोगोफोर DHS एबा डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनिफ्राय फैनाय गोदान आपडेट आरो लोगोफोर रिजाल्टआ फैथ'वाखै DHS नि ग्रेड 3 दंमोन जेरै जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय फिल्ड इडुकेटर दा बेफोरो फैयोब्ला नोंथांमोना आपडेटखौ होगोन बेनो जाबाय नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्टनि आपडेट मोनदों स' लोगोफोर दासिमबो नोंथाङा चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो